Hi friends, welcome back to my channel. नोंथांमोन थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय लोगोफोर आरो दिनै बे भिडिअ आङो माने PM किसाननि लेटेस्ट आपडेटनि सायाव सावरायगोन लोगोफोर। ओके दा PM किसाननि जोंहा 19 इनस्टलमेन्ट मोननो गोनां दङ लोगोफोर नङा होमबा बे 19 इनस्टलमेन्टखौ माब्ला मोननो हागोन ओके बेनि डेटखौबो आङो नोंथांमोननो खोन्थागोन अलरेडि गासैबो मिन्थिखाबाय जानांगौ मिन्थियाखैबा नोंथांमोना बे भिडिअनि थ्रुयै मिन्थिनो हागोन लोगोसे जोंहा खौरां मोनबाय थादोंमोन दि PM किसाननि जे इनस्टलमेन्ट ओके बियो जोंना बारायनानै मा जागोन इयारलि 6000 निफ्राय बारायनानै माने 12000 जानो गोनां दङ लोगोफोर बियो मा जाखो जोंनिया जाखोना जादि नङा होमबा बा जादोंब्ला माब्लानिफ्राय मोननो हागोन ओके दा बे गासै बाथ्राफोरखौ आं बे भिडिअनि थ्रु नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो चेनेलाव जुदि गोदानै फैदोंब्लाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बेफोरबायदि जब रिलेटेड लोगोसे इन बायदिसिना स्किमनि इनफरमेटिभ भिडिअस मोनबाय थानो थाखाय लोगोफोर अके फै जोङो मा भिडिअखौ जागायनाय लोगोफोर अके दा 19 इनस्टलमेन्टखौ मोननायनि सिगां नोंथांमोना मा खालामनांगोन गावबा गावनि स्टेटासखौ चेक खालामना लाबानो जाबाय लोगोफोर अके दा बे स्टेटासखौ जों बबेयाव मोननो हागोन लोगोफोर अके दा स्टेटासा नोंथांमोना थिगै दंना गैया बेखौ नै मोनथिनो थाखाय नो योर स्टेटास जोंहा मा जालांगोन PM किसाननि जे अफिसियेल साइट बेयाव थांनानै बेयाव नायबानो जाबाय नो योर स्टेटासाव थांनानै बेखौ चेक खालामनो हागोन लोगोफोर अके दा बेयाव थुनानै होनोसै आङो बेयाव मा ओंखारगोन लोगोफोरनियाव दंखायो नै बेयाव मा खालामनांगोन नोंनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होनांगोन बिनि उनाव केपसा क'डखौ होनानै गेट OTP होनांगोन नोंथांनि मायाव थांगोन बेयो रेजिस्ट्रेसन मबाइल नाम्बाराव थांगोन लोगोफोर अके बिनि उनाव OTPखौ फिलआप खालामबानो मा मोननो हागोन नोंथांमोना गावबा गावनि स्टेटासा थिगै दंना गैया अर्थात लेन्ड सिडिं जादोंना जायाखै आधार सिडिं जादोंना जायाखै KYC जादोंना जायाखै बेखौ नोंथांमोना मिन्थिनो हागोन अके दा बेखौ मिन्थिनो थाखाय मा नांगौ लोगोफोर नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय रेजिस्ट्रेसन नाम्बार नांगोन दा बे रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ बबेयाव मोनगोन लोगोफोर अके दा बेखौ मिन्थिनो थाखाय मा खालामनांगोन नोंथांमोना बेयावनो थांबायना बै नो योर रेजिस्ट्रेसन नाम्बार होननाय बेयाव माने टेप खालामबानो जाबाय लोगोफोर अके थुना होयोब्लानो नोंथांमोना मा मोननो हागोन बेयाव नोंथांमोननि जि रेजिस्ट्रेसन मबाइल नाम्बार बेखौ होनांगोन अके बेखौ फिलआप खालामदो बेनि उनाव केपसा क'डखौ फिलआप खालामदो बिनि उनाव गेट OTP दङ बेयाव होदो नोंथांमोननि रेजिस्ट्रेसन मबाइल नाम्बाराव थांगोन अके OTPआ बेनि गेजेरजों नोंथांमोना बेखौ मोननो हागोन अके रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ मोननो हागोन अब्लानो नोंथांमोना बेखौ चेक खालामनो हागोन आरो अके दा स्टेटासखौ मिन्थिनोबा रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ नांथारगोन दे दा बेखौ बेनि गेजेरजों मोननो हागोन नङाबा आधार कार्डआव नैयाव आधाराव होदो बेयाव होयोबाबो नोंथांमोना बे एखे सेम सिस्टेमानो फैफिनगोन जोंहा नै नोंथांमोननो होबायना बेवहाय आधाराव होयोबाबो बेयाव माने इन्टार आधार नाम्बारखौ होदो बिनि उनाव केपसा क'डखौ होदो गेट OTP होदो बेयो रेजिस्ट्रेसन मबाइल नाम्बाराव थांगोन बेनिफ्राय नोंथांमोना बेनि माने OTPखौ थुना होबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना नोंथांमोननि मा मोननो हागोन रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ मोननो हागोन अके अब्लानो मा खालामनो हागोन माबाखौ बेखौ चेक खालामनो हागोन आरो अके माखौ खालामनो हागोन नोंथांमोना नोंथांमोननि स्टेटासखौ चेक खालामनो हागोन अके बेयाव रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होदो केपसा क'डखौ होदो गेट OTP होदो रेजिस्ट्रेसन मबाइल नाम्बाराव थांगोन अब्लानो नोंथांमोननि लेन्ड सिडिंआ जादोंना जायाखै आधार सिडिं KYC जादोंना जायाखै बेखौ नोंथांमोना रोखायै मोननो हागोन अके जुदि जायाखैब्ला खाथिनि CEC सेन्टाराव थांनानै नोंथांमोना बेखौ बानायनानै लाबानो जाबाय अके दा बे रेजिस्ट्रेसन नाम्बारखौथ' बेयाव मोनखाबाय बेनि अनगायैबो नोंथांमोना बबे जायगायाव मोननो हाबावगोन अके दा बेखौ मिन्थिनो थाखाय आपडेट मबाइल नाम्बाराव थाङोब्लाबो नोंथांमोना बेनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ मोननो हागोन अके दा बेयाव थांनानै नैयाव होदो नै रेजिस्ट्रेसन नाम्बार दङना बेवहाय अके नैयाव नो योर रेजिस्ट्रेसनाव थांदो नो योर रेजिस्ट्रेसनाव थांनानै बेवहायबो मा खालामदो नोंथांमोननि माने रेजिस्ट्रेसन मबाइल नाम्बारखौ होदो केपसा क'डखौ होदो गेट OTP होदो मबाइल नाम्बाराव मोनसे OTP थांगोन आरो बेखौ फिलआप खालामनानै होयोब्लानो नोंथांमोना गावबा गावनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ मोननो हागोन अके दा बेनि गेजेरजोंबो मोननो हागोन आरोना बेनि अनगायैबो जोंहा आरोबाव दंबावो आरोबाव रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ मिन्थिबावनो थाखाय मोनसे जायगा दंबावो नैयाव दङ नै भलेन्टारि सारेन्डार PM किसान बेनिफिसारि होननाय मोनसे माने आइकन मोननो हागोन बेयाव थाङोब्लाबो नोंथांमोना थुनानै होयोब्ला बेवहायबो दङ नै नो योर रेजिस्ट्रेसन नाम्बार बेयाव थांनानै नोंथांमोना नायहैनो हागोन आरो अके नोंथांमोननि सेम प्रसेस लोगोफोर अके आधार कार्डनि गेजेरजोंबो नायनो हागोन नङाबा मबाइल नाम्बारनि गेजेरजोंबो नायनो हागोन अके बेयाव मबाइल नाम्बारखौ होदो आधाराव होयोबा आधार नाम्बारखौ होदो केपसा क'डखौ होदो गेट OTP होदो लोगोफोर अके आरो बेयाव OTP मोनसे थांगोन बेखौ फिलआप खालामबानो नोंथांमोननि मा मोननो हागोन रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ मोननो हागोन लोगोफोर अके अब्ला नोंथांमोना मा खालामनो हागोन गावबा गावनि जि
स्टेटास बेखौ थिगै दंना गैया बेखौ नोंथांमोना चेक खालामनो हागोन आरो अके बे जुदि थिगै दङबा गासिबो मोननो हागोन लोगोफोर अके दा नोंथांमोना बातरिफोराव मोनखाबाय जानांगो गासिबो खोनाखाबाय जानांगो जोंहा माने 19 इनस्टलमेन्टआ मा मोननो हागोन 24 मा मोननो हागोन फेब्रुवारिनि 24 आव मोननो हागोन होनना बुंदों लोगोफोर अके दा बेखौ नरेन्द्र मदि बिथां भारतनि प्राइम मिनिस्टारा बेखौ 24 फेब्रुवारियाव माने गासिबो एकाउन्टआव सोनानै होगोन लोगोफोर अके बेखौ डिक्लेयार खालामगोन आरो गासिबो बेनि जि माबाखौ मोननो हागोन आरो अके 19 इनस्टलमेन्टखौ मोननो हागोन बेल' नङा जायफोरनि स्टेटासा क्लियार जाना दङ सिगाङाव हमना लाबाय 17 18 16 इनस्टलमेन्टखौ मोननो हायाखैमोन नोंथांमोनाबो जुदि इउर स्टेटासा क्लियार जाबायबा गासिखौबो मोननो हागोन लोगोफोर अके गोबां बेनिफिसारिफोरानो मा मोननो हागोन मोननै मोनथाम माने इनस्टलमेन्टनि फैसाखौ खेबसेनो मोननो हागोन लोगोफोर सोरबा 4,000 सोरबा 6,000 8,000 बेफोरबायदि 10,000 मोननो हागोन जायफोरनिया सिगाङाव पेन्डिं जानानै दङमोन नोंथांमोना जुदि स्टेटासा क्लियार जाबायबाथाय बे फैसा गासिखौबो मोननो हागोन लोगोफोर अके दा नोंथांमोना मोनथिबाय जे गावबा गावनि रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ बहा मोननो हायो बेखौ मोनथिबाय आरो रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ मोनोब्लासो जे नोंथांमोना मा मोननो हागोन गावबा गावनि स्टेटासखौ चेक खालामनो हागोन आरो स्टेटासा जुदि थिगैनो दंबा नोंथांमोना मोननो हागोन आरो गैयाबाथाय थाबैनो थांदो CSC सेन्टाराव थांनानै बेखौ क्लियार खालामना लायोबानो जाबाय लोगोफोर अके दानिया फैबाय जोंहा मा खालामदोंमोन सिगां भिडिअसफोराव आंबो खोन्थादोंमोन लोगोसे गुबुन गुबुन इउटुबार्सफोराबो बातरिनि गेजेरजोंबो मोननो हादोंमोन दे जोंहा माने PM किसाननि जि इनस्टलमेन्टनि बारायगोन होननानै बुंदोंमोन लोगोफोर अके 6,000निफ्राय मा जागोन होनना बुंदोंमोन 12,000सिम बारायगोन होननानै बुंदोंमोन लोगोफोर अलरेडि माने गभर्नमेन्ट अफ इन्डियानो बेनि थाखाय मोनसे कमिटि दानानै होनाय जादोंमोन आरो बे कमिटिखौ रिपर्ट होनो साबमिट होनो थाखाय खावलायदोंमोन आरो बिथांमोना साबमिटबो होदोंमोन जे PM किसाननि फैसाखौ माने 6,000निफ्राय बारायनानै माने 12,000 खालामनांगोन होननानै बुंदोंमोन लोगोफोर नाथाय बियो दाख्लैनि जि बाजेट बेयाव फोसावजायासै लोगोफोर अर्थात जोंना मा जागोन बिनि सायाव गभर्नमेन्ट अफ इन्डिया कमिटिखौ दानानै होदोंब्लाबो बिथांमोनखौ रिपर्ट साबमिट होनो होदोंमोनब्लाबो बिथांमोना रिपर्ट साबमिट होनायनि उनावबो नाथाय बिनि फैसाखौनि सायाव बारायनाया जेबो जायासै लोगोफोर अके अर्थात इनस्टलमेन्टआ बारायनाय नंला दै लोगोफोर सिगां जेरैबायदि मोन्दोंमोन 6,000 बेफोरबायदिनो इयारलि 6,000 मोननो हागोन अर्थात मोनसे इनस्टलमेन्टआव 2,000 खरै मोनथाम इनस्टलमेन्टजों 6,000 मोननो हागोन अके दा बे एखे सिस्टेमानो दङ जेबो बारायनाय जायासै लोगोफोर अके नोंथांमोना आसा खालामनानै लाब गैला अके आरो बारायथारोब्लाबो बेखौ गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय जोंहा प्राइम मिनिस्टारा माब्लाबा माने मोनसे प्रेस मिट लानानै बेखौ फोसावगोन आरोना अलरेडि बाजेटआव बियो इनक्लुड जायासै सोजायासै जुदि बारायथारोब्लाबो माबा मोनसे कारनाव जुदि गभर्नमेन्ट अफ इन्डियाया बेखौ गोसो जायोब्ला बारायनो हायो बारायथारोब्ला बेखौ माने प्राइम मिनिस्टारा मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों बेखौ डिक्लेयार खालामगोन आरो दासिम बेनो जेबो खौरां फैनाय जायाखै लोगोफोर अके आरो नोंथांमोना 19 इनस्टलमेन्टखौ मोननो थाखाय मोनसे वेबसाइट दङ बेयाव थांनानै नोंथांमोना चेक खालामबाय थायोबानो बेखौ मोननो हागोन आरो बे इनस्टलमेन्टआ एप्सआ जाहैबाय PM इभेन्ट होननाय मोनसे एप्स दङ बेयाव थांनानै नोंथांमोना चेक खालामहैदो बेयावनो 19 इनस्टलमेन्टखौ जोङो फिक्सखौ मोनथिनो हागोन लोगोफोर अके PM इभेन्टआव थांनानै नोंथांमोना नायाव नुखाबायना 18 इनस्टलमेन्टआ दासिम मा जाना दङ श' जादों बेवहाय 19 इनस्टलमेन्टआ श' जाबाय आरो बेनि डेटआ जिहेतु बेयो श' जायाखैब्लाबो जोंहा अलरेडि एग्रिकालसार मिनिस्टारानो बेनि डेटखौ फोसावखाबाय अके 24 फेब्रुवारियाव बेनि फैसाखौ मोननो हागोन लोगोफोर अके दा दिनैथ' मा जाबाय जोंहा 14 फेब्रुवारि जाबाय लोगोफोरनाव बे साननैसोनि गेजेरावनो बेवहाय मा जासिगोन आपडेट जासिगोन 19 इनस्टलमेन्टआ अब्ला नोंथांमोना क्लियार जासिनबावगोन आरोना बेनि फैसाखौ मोनथारगोना थारमाने एखेबारे फाइनेल जासिगोन अब्लानिया अके बे नुबायना 18 इनस्टलमेन्टआव आपडेट जानानै दङ बेयावनो आपडेट होखाबाय थायो लोगोफोर अके 19 इनस्टलमेन्टआ बेयावनो आपडेट जागोन जानाय लोगो नोंथांमोना गावबा गावनि एकाउन्टआव बेनि फैसाखौ मोननो हागोन लोगोफोर अके दा जियानो जा भिडिअ बेखिनियानोमोन नोंथांमोना बे इनफरमेटिभ भिडिअसखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो आरो गोदानै फैदोंबाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोफोर अके थेंक इउ फर वाचिं